क्रर कोटिनि टारगेट दङ। औ कोटि मालिकनि जानो लुगैयो नामा दा? औ जानो लुगैयोथ'। दायो जों दंफैयो गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय रयेल स्कुलनि खाथियावनो। बे हटेलनि मुङानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि हटेल रयेल बर' हटेल। बेनि बिगोमायाबो जाहैबाय जोंनि दावहारु माने सिगां दावहा नाङोमोन, माने सिगां बिथाङा एक्स माने बिल्टिआव दंमोन आरोना, दा बिथाङा एक्स बिल्टि जाबाय। ओमफ्राय जों दा बिथांनि हटेलखौनो देखायनो नागिरदों। नैबे जाबाय हाइवे दै, बे जाबाय हाइवे, बे रयेलनि खाथियाव आरोना। नैबेखिजा जाबाय रयेल आरो निउस प्लासबो दं, बेखिजा निउस प्लासबो दङ। ओमफ्राय बे जाबाय गारि पार्किं होनजाबाय आरोना बेखौ, बिसोर गारि पार्किं। बेयो माने दा जोंनि बर' मानसिया हटेल होदों। बे हटेला मथा मथि एसे गोबावानो जाबाय। ओमफ्राय दा जों दा सिङाव हाबलांनि, जों दा नै मालिकआ बेहायनो दङ। बिथाङा सासे दावहारुमोन, बिथाङा दावहा नांग्रामोन आरोना। ओमफ्राय जों दा सोंहैनोसै बे हटेलनि बेसे गोबाव जाखो माखो गासिखौबो सोंगोन। रयेल बर' हटेल जा आदा सत्त'नि ओरैनो मेन दतमानि, ओमफ्राय जोंनिया बियो जाहैबाय लकेसना जोंनि रयेल ग्लबेल इउनिभारसिटिनि खाथियाव आरो। माने रयेल ग्लबेल इउनिभारसिटि एसे फार्स्ट राइट टार्न खालामबानो मोनो। मा संदों एसे देखायनि। मा संदों मादै? नै निरामिस अमा दङ, आरो ओरै एसे सिगाङाव फैबाव आलु भाजि दङ, आरो देखायनि नै सबजि दङ, अमा बेदर दङ, दाउ दङ। माने जोंनि बर' आइटेमखौ बेयाव मोनो आरो। रुटि दङ, ना दङ, पापर दङ। बाइसे स्टुडेन्टफ्रानो फैयो आरो बेयाव रयेलनि, ओमफ्राय ओरैनो साफा सानै बेलेग बेलेग। नै जोंना आदायाबो, नै मेनेजारा, दहायनाथ' मालिकमोन नालाय। उथिबाय दे, जाबाय। आंनि नामाथ' सत' ब्रह्म। दतमा रयेल बर' हटेल। एक बोसोर जाबाय। एक बोसोर जाबाय दा। औ। आरो ओमफ्राय सोरबाफोर जुदि एड्रेसखौ नागिरना मोनाबा बे फन नाम्बार होजागोन नामा? फन नाम्बाराव कल खालामबा मोनगोन आंखौ। होजागोन दा फन नाम्बारा? औ औ। जेबोथ' उसुबिदा गैया? उसुबिदा गैया। क्रर कोटिनि टारगेट दङ। औ। कोटि मालिकनि जानो लुगैयो नामा दा? औ जानो लुगैयोथ'। ओमफ्राय ओरैनो मिरामिस ओंखामाव बेसे लायो? 60 थाखा। पापर मोनो, आलु भाजि मोनो, ना बाथोन मोनो, मिरामिसाव। ओमफ्राय आरो माबा बेदरजों 120। औ। नाजों 100। बोरमाजों 150। ओमफ्राय एड्रेसखौ एसे बुंना आरो, एड्रेसा एसे उसुबिदा जायोना? एड्रेसा? औ, मानिफ्राय फैबाथाय? आंथ' एक्सुवेलि दतमानि। बे माबा बाथौफुरियानो गोलैयोथ'। बाथौफुरि बालाजि मन्दिरनि अपोजिट साइड रयेल स्कुल माने नांनाय। क'क्राझारनि माइरं लाबोयो ने? बे माइरंआ गासिबो क'क्राझारनि लकेल माइरं। बस्था सालानि माइरं जायो। बे क'क्राझारनिफ्राय माइरं लाबोनाय फंबाय सत'मोना बे हटेल होदों रयेल ग्लबेल इउनिभारसिटि खाथियाव। ओमफ्राय लकेल माइरं होयो बिसोरो, बिराद मोजां। बिथांमोना फैनोब्ला गुवाहाटियाव गामिनिफ्राय फैयोबा क'क्राझार चिरां बाक्सानिफ्राय फैयोबा बे थाफैनो हागोन। ओमफ्राय लकेल अमा लाबोयो क'क्राझारनि, नोंथांमोना बे नैबे फन नाम्बार होगोन सत' फंबायनि, बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना फैनो हागोन आरो जोंनि हटेलाव जाफैनो हागोन। बे हटेलनि जायगा जाबाय रयेल स्कुल खाथियाव। बेहाय मोनो अमा, दाउ, नाबो मोनो, पापरबो मोनो, भाजिबो मोनो, बाथोनबो मोनो, बायदिसिना गाबनि मोनो, रुटिबो मोनो। परथा गैया, रुटिल' ओंखामल', साहा दङ। ओमफ्राय ओंखामनि दामा बेसे? ओंखामनि दामा जाबाय 60 थाखा निरामिसाव। अमा बेदरजों 120 थाखा। दाउजोंबो 120 थाखा। नाजों 100। औ। अहाजासे जा, जेसेबां हायो उदै बुंजासे। खैटानिफ्राय माने जोंनिया जाबाय फुंनि 8टानिफ्राय मोनानि 5टासिम। फुंनि 8टानिफ्राय मोनानि 5टासिम? औ। मोनानि 5टानिफ्राय बन्द' जाया, गावसोरो होयो लासैनो। जों थांनाय। ओमफ्राय मादैया ओरैनो बबेनि? आङो जाबाय बरपेटानि रुपहि साइडनि। औ।